दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव सान होननानै जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि हारिमुखौ बायजो मुलुगजों फोनांजाबनाय एबा बायजो मुलुगाव जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंहोनाय गिबियै 1955 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइसिम जाय मोसाखावरि बा जाय हारिमु सिबिसुलि बिथांमोना दिल्ली एबा गुबुन गुबुन थावनियाव हारिमुखौ दिन्थिफुंहैबाय बिथांमोनखौ दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनाय हाबाफारि लानाय जादों आरो 1955निफ्राय 1986 सिम लोगोसे 1986 नि उननिफ्राय दासिम जों बेखौ सेकेन्ड फेज हिसाबै लानानै इयुननि समाव जों बिथांमोनखौ जोङो मान बावगोन। 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइ समनि जिखिनि गेजेरनि जोंनि हारिमु सिबियारि एबा मोसाखावरि बायदिसिना दामगुजु बिथांमोना गोबाङानो गैला। थेवब्लाबो जों बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाखौ जों हांख्रायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मान बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो खोब खम बिबांनि साफायाव 50,000 जोङो बिथांमोननो रांखान्थि मान हिसाबै जोङो बावहरदों आरो बेखौ गिबियै बा गाहायै मावफुंनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर होनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि हारिमुखौ गोलाव सम सिबिबोनाय बिथांमोना हयथ' बेबायदि सन्मान हयथ' मोनफेराखै। जोङो दिनै बिथांमोननो बे सन्मानखौ होनायनि खाबु मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेराव फोसावबाय जे क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिनि इसिङाव एबा बिनि सिङाव 25 फुट गोजौ मोनसे खाम्फा गायसननानै 1955 मायथाइनिफ्राय जायफ्रा जोंनि बर' हारिमुखौ भारतनि राजथावनि गोदान दिल्ली लोगोसे गुबुन गुबुन थावनियाव दिन्थिफुंहैबाय बिथांमोननि मुंखौ बेवहाय लिरनानै दोननाय जागोन आरो बिनि खामानिया थाबैनो मावफुंजासिगोन। दा बियो मोनसे जोंनि हारिमुनि बिथिंनि फारसे हारिनि बिथिंनि फारसे बियो मोनसे जारिमिनारि मोनसे खामानि जागोन। बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जागोन। साबेसे रां अनसुंथाइ होनाय जादों? 1955निफ्राय 1986 सिम जों जेसेबांखिनि मोसाखावरि बिथांमोना दङमोन साफा सानैया लिस्टआव थालांदों नाथाय बिथांमोनखौबो जोङो सोफानाय जागोन। जोंनि बिटिआर ओनसोलनिल' नङा दुलाराय आसामावनो आरो जोंहा वेस्ट बेंगलनिफ्रायबो बै समाव खौसेयैनो बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन। बिथांमोनखौबो जोङो बे हाबाफारियाव बरायनाय जादों। खनसेयैनो 1 लाखनि बांसिनै बियो जोंहा लाहार फाहारा सोलिगासिनो दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथा ओंखारदों जे फैबाय थानाय 2025 मायथाइनिनो अक्ट'बर दाननि गेजेरावनो बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन। बेखौ जोंनि गेजेराव चर्चा जादों आरो बिनि थाखाय जोङो मोनसे कमिटि दानानै प्रिलिमिनारि जि डिसकासन बेखौ जों खालामबाय आरो माखासे जायगायाव जोङो मोसानायनि जि आखरा एबा रिहार्सल बेखौबो जों होखांबाय। अक्ट'बर दानाव जुदि जायोब्ला जों खम समनि गेजेरावनो जों सावरायलायनानै बिनि हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन। जायखिजाया बागुरुम्बाखौबो जोङो गिनिज बुक अफ रेकर्ड बेयाव खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो नाजानाया अरायथा।